jotono dipar kaham haimanjak khani joto electronic media print media ni representative rona pai play hamjak maya phari ini jeng press meet o nerani beskango jeng kok saikna nai sini again show je kabangma social media electronic media print media rogo sini again allegation khai tomana jeng clarification khaine ui lawo sanani musugo sini brong ganang em komol koloi hosmo bujam programo kabangma community ni leader rogno jora rowi kok salaimani jorawo masa musuh koyekjon borok rok kok masaya hnoi tasadi honda hnoi boni against je kaisa community ni against te kaisa community ni walai rona ni naimani no जों क्लियरिफिकेशन खायने मुसुबो आदिनो बुबाग्रानि हेल्थ कंडिशन लेखे हान्या नेरो जतन साइमानो अरो जारा मीडिया थांनाय दो बुबाग्राना आप्रो दुई बार ट्रीटमेंट मा खाय दं आरो बिसिङो बने बीपी ब्ले लो आप्रो 90/50 ये ओ जरावा चिनि बुबाग्रा जों बार छावो जों प्रोग्राम नि टाइम न किसा लेस खायदि आनि हेल्थ कंडिशन ले हाया हाय हने चिनि बुबाग्रा जों सासावो गेचिनि हदानि जे अक्रा फायनाय दो अजमा फायनाय राय फायनाय बरनो जों रिक्वेस्ट खाय जों साबा बरनो नों कक तासादि नि हमानाय जों हमाया चिनि हदानि अक्रानो जों रिक्वेस्ट खायो आप्रो नेनि हदा अक्रा थों राय थों नेनि कासखौ थों नारायण थों जों बरनो जतनो से रिक्वेस्ट खायो आदिनो दिनि आजराव चिनि अनारेबल एम कमल कलय ब प्रोग्राम कन्डाक्ट खायमनि बागै हयतो कोनो साजालिया किन्तु बुबाग्रानि कन्डिशन नम्बर जों मा बुसिलायनो जों आप्रो बरनो कम्युनिटी नि जे सिप फाइनायनो सारागलिया जे बुबाग्रानि कन्डिशन हाया होनो जों खावैसि बनि ओ बिसि इन्दुर काइसे रूम तंमानि वसि डॉक्टर एस के देवबर्मा डॉक्टर काहामनो जमातियानो दय फेवैसि ट्रीटमेंट खायलायसि आरोसि नेने अमर चारै मा तंबाय बबो चिनि दफानो हामजाक मानि बागै दफानि जे अक्रा सोसाइटी नि जे अक्रा नि बसकाङो कक थाइसा थाइनि छानि मुसुकमानि बागै ब कष्ट उन्तु दैफानो आजरावो ब सयज खाय दं फास सि आं बुबाग्रानो साहा बुबाग्रा दिनै नि हेल्थ कंडिशन हायाखे नों सिमि सासिदि बाद बाकी कम्युनिटी नि चिफ रगनो बलफानो जराव लाइसिना हाय हनि हमानि जरा हापनो ब सयज खाय दं हाजे जोंनो हामजाक मानि बागै दफानो हामजाक मानि बागै दफानो मेसेज रनानि मुसुकमानि बागै ब आदिनो सयज खाय दं इंगे ओ जराव सिनि बरं गनां एम कमल कलेजनि एगेन्स्ट एलिगेशन फाइमानि काइसा कम्युनिटी नि खिलाफ सिनि बरं गनां राजेश त्रिपुरा एम दंगो सिनि देवजी त्रिपुरा दंगो जों जतनो थांसा सिनि दावनि मेस दंगो जों जतो थांसा काइसा कम्युनिटी नि एगेन्स्ट ते काइसा कम्युनिटी नि एगेन्स्ट जों कक सालायबानि बाङै आरो थांमानिया जों थालायै बाहायके जों यक सामा मानो अमनसि जों थांलायनायनि नाय दं सालायबानि नाय दं दिनै लामा बुमाहाय के थांके जों बसकाङो यक सामा मानाय बुबाग्रानि अजामा बाहाय हनै सालायबानि जरा जदिव आ जरावो कुनो बरक रक बरनि सिप न कक सारिया रक नि दुख ओंगै दंखाय के जों नाटारसानो आरोनि प्रोग्रामनि जे कन्डाक्ट खायमिनिबो टाइम लिमिट दमानिबो हयतो लाइभ देशा सानि मुसुकमानि बागै बखानि कगनो हयतो जरा मालियानि बाङै दुख जाखना जों बाहायनि जरा रमालियानि बाङै दुख प्रकाश खायो तैबो 2 नम्बर हिंखे चिनि एगेन्स्ट गोबांमा तैबो ससियल मीडिया प्रिन्ट मीडिया रो फाइमानि चिनि दावनि मेस चिनि ब्रम गनां के सीएम बनि एगेन्स्ट साख्रि रो थानिवो निनि रांनावै अमु खायो रो जे एलिगेशन खायो आनि एगेन्स्ट हायनो बनो खरकसाय इंजिनियर न फेबा खायो बरनि दुर्नीति न फनानि बागै तै काइसा ट्रान्सफार खायो दिनै दिल्ली अभियान न तै रां कालेक्शन खायलायबो हायरहि जे एलिगेशन खायमानि म टोटली बेसलेस बरनि कुनो बेस गरै जों तंले अर जागा कुनो प्रूफ दं खांके चिनि एगेन्स्ट जदि से प्रूफ दं खांके फुनु फायदि बम नैसो जों प्रूफ खायने फनानि अर जों रां कालेक्शन खायो नै बर जागामा फना कन्ट्राक्टनि थानि जों रां ना उथनै चिनि तिप्रामो थानि ब बरक ना जोंनो फुनु फायदि जों बने एगेन्स्ट एक्शन ना इभेन आनि एगेन्स्ट जोंखे बो नराव प्रूफ रदि
आंबो पार्टी नि सस्पेंड नै चिनि तैबो अक्रा रक दङ पार्टी प्रेसिडेंट दङ महाराजा दङ ताक चिनि ऑनरेबल डिप्टी सीएम नि अगेंस्ट बो जदि छि बो रां नावै चाकरि ना खा जे प्रूफ रफादि बरनो तै फेरि बो मोनैसो चाकरि ना थनि रां मारखा आप्रो जों बनि अगेंस्ट बो एक्शन ना जानाय चिनि बुबाग्रा जेबाबे दुर्नीति मुक्त चिनि ति प्रासनो थांसा खलायै बिसकां आगरो नै नाय दमन जरा जेबाबे ताबक जों थांसा नै या प्रेसेवै ता आगक दमनि जरा कयेकजन बरक सुदु पॉलिटिक्स नो सिमिसिस बरक वानसो जे बिसकांगो जों बाहायखे आगनाय बनो वानसोया बनि अगेंस्ट कक सानाय हा आनि अगेंस्ट कक सानाय हा चिनि जत खर्च फसि बादलिया जोंनो वालाय रनानि बनायसिनाय चिनि एम तंनाय रबाय चिनि डेप्टी सीएम बाय आनि अमा हायखे जेबाबे सोशल मीडिया ओ ट्रोल खायतमनि बो टोटली बेसलेस म दाला जे आगतला बेस न्यूज़पेपर नखानाय रनबो पयतो सावनि कया बसिनि तिप्रासा थांचा अंमानि न सकानि नाय मानिसि आगतला नि बेस जे न्यूज़पेपर ने खायतमनि लागातर चिनि अगेंस्ट होयतमनि टोटली चिनि थांचा न सबायबै बसकांगो उरुमुरु खायरनानि बागै सिसुय इंगा आं निरनो अमन सानानि मुसु जे अमा हायरनो सारा त्रिपुरानि चिनि तिप्रासारनो अमन कयनानि मुसु अमा हाय बेसलेस न्यूज़ र निनि जे चिनि अगेंस्ट होयतमनि र टोटली दाला पयतो साजाने कगया दै बोसों फाइनै सालो चिनि दफानि बाङै सामका हां तांनानि परिकल्पना नावै आगौ तंगो चिनि सबानो बोसों दागरनि बाङै मिरक जतनो नुक तंगो ग्रेटा तिप्रालेनि मुभमेंट तावक तुलुक मा राग्रो मै तंमानि न मिरक जतनो खायमानो मियाफ्रो चिनि TWF नि जे बाइक रैली सारा भारतवर्षनि कुनो पॉलिटिकल पार्टी बीजेपी कांग्रेस CPM उमा हाई पार्टी कतर अक्सि बाइक रैली खायमेया खबरी रो किंतु चिनि तिप्रामो थानि TWF बाइक रैली खाय कुनुका जे जों अमा थानसेनि मारे चिनि ग्रेटा तिप्रालेनि चबा तैबो रागै तंमानि बाङै जोंनो तैबो चिनि अगेंस्ट बै ताबो बासाय दङ इखे बनो जों बुसिलायनो नांनाय